वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो साब्रै बर' गेदेमाफोरनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों। बे गेदेमाफोरा जाहैबाय बबेबा सोरबा सावथुननि, बबेबा गेलेमुनि, बबेबा सोरबा फावगिरि बा सोरबाया माबा मोनसे गावनि रोंगौथिखौ देखायनानै जोंनि सिगाङाव मुंदांखा जानो हानाय सुबुंफोर। दा बिथांमोन बायदि आङो सिगांनिफ्रायनो ग्रुप बानाय गासै मोनथाम भिडिअ बानायनानै हगारखांखाबाय। बेफोर जाहैबाय ग्रुप ए आव दङमोन 10, ग्रुप बि आव दङमोन 10, ओमफ्राय उनावहाय ग्रुप सि आव 7 आरो दा ग्रुप डि हिसाबै आंमोन बे भिडिअखौ खालामनाय जादों। बे ग्रुप डि आव गासै 4 बर' गेदेमाफोर दङ। दा बिथांमोनहा सोर सोर बिथांमोनखौ नोंथांमोना मिथिनो गोसो जादोंब्ला अब्ला कमप्लिटलि भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांनो हागोन। आरो जानो हागौ नोंथांमोनहा बिथांमोननि गेजेराव सोरखौबा मिथिखाबाय जानांगौ, नाथाय सोरबा सासेखौ नोंथांमोना निस्सय मिथिया जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोनहा मिथिना लानाया गोनां आरो बेयो जोंनि हारिनिनो, गुबुन हारिनिखौ आं बाहाय सोसननाय जायाखै। अब्ला लोगोफोर, बिथांमोना सोर फैदो जों थाबैनो मिथिना लानि। लोगोफोर, गिबियावनो आं दोनदों थरायना हेमश्री बसुमतारी। ससियेल मिडियायाव नोंथांमोना गोबां नुखाबाय जानांगौ, अब्लाबो फिन खेबसे फोरमायनानै होनो आखायाव लादों। थरायना हेमश्री बसुमतारी बिथाङा उदालगुरि जिल्लानि बरसला ओनसोलनि जख्लाफुथा गामिनि। बिथां ब्रह्मआ थांनाय 8 आरो 9 जानुवारि खालि दिल्लीयाव जानाय किक बक्सिं गेलेनायाव सनानि मेडेल मोननो हादों। बेयो जोंनि हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। बेनिखायनो बिथांखौ आं नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लानाय जादों। दानिया आरोबाव सासेबाव नैथियाव दङ हेमेन ब्रह्म। हेमेन ब्रह्म बिथाङालाय सोर जाखो? हेमेन ब्रह्म बिथाङा बाक्सा जिल्लानि बागानपारा ओनसोलनि उलुबारि गामिनि। बिथांनि बिफानि मुङा जगेन ब्रह्म आरो बिमानि मुङा प्रमिला ब्रह्म। बिथाङा थांनाय 2017 मायथाइनि 27 निफ्राय 30 दिसेम्बरसिम गुवाहाटीनि सनापुर स्टेडियामाव जानाय कैलाश आश्रमनि गेलेनायाव साब जुनियर हिसाबै खारनाय बादायलायनायाव देरहानो हादों आरो 21थि जनजाति स्पर्ट्स मिट 2018 बान्थाखौ मोननो हानाय जादों। लोगोफोर, एसे सिगाङाव 2017 होनफ्रांदों, 2018 मायथाइनि, थांनाय बोसोरनि 2018 मायथाइनि 27 निफ्राय 30 दिसेम्बरसिम जानाय बेयाव कैलाश स्टेडियामाव जानाय बेखौ बिथाङा मा खालामनो हादों? सनापुरनि स्टेडियामाव जानायाव कैलाश आश्रमनि गेलेनायाव साब जुनियर हिसाबै खारनाय बादायलायनायाव बाहागो लादोंमोन आरो बेयाव 21थि जनजाति स्पर्ट्स मिट 2018 बिमुं मोननो हानाय जादों। अब्ला नैथियाव नोंथांमोना खोनानो मोनबाय। आरो थामथियाव दङ जयश्री नार्जारी। जयश्री नार्जारी बिथाङा सोर? जयश्री नार्जारी बिथाङा सासे लाइमोन फावखुंग्रि। बिथाङा थांनाय 31 जानुवारिनिफ्राय 4 फेब्रुवारिसिम बावैसो जाथारदों, 4 फेब्रुवारिसिम धेमाजि जिल्लानि सिमेन्ट साफ्रियाव जानाय सिमेन्ट रिभार फेस्टिभेलाव बाहागो लादोंमोन आरो बेयाव बिथाङा मिस रिभार कुइन बिमुंखौ मोननो हानाय जादों। बेखौ ससियेल मिडियायाव गोबाङानो नुखाबाय, फेसबुक बायदिसिनायाव जोङो मोननो हाखाबाय। अब्लाबो बेखौ जों वेब मिडिया हिसाबै आरोबाव आं बेखौ फोसावबावनाय जाबाय। दानिया जोबथा एबा ब्रैथि नाम्बाराव दङ, बिथांखौ फ्रायानो मिथिया जानो हागौ, बा सोरबाया फरायनानै मोनदों बा मिथिदोंबो जानो हागौ। अब्लाबो खेबसे नायस्रादो। बिथाङा जाबाय नेरसोन बसुमतारी। अदेबानि बिथांनि देरगाथावा सिगांनि साथामनिफ्राय देरसिन, नाथाय आं सावगारि होनो हानाय जायाखै लोगोफोर। अब्लाबो बिथाङा सोर मिथिनानै ला आरो मानि थाखाय। नेरसोन बसुमतारी बिथाङा सासे राष्ट्रीय राइफल्सनि फौजि, मिलिटारि मानसि, फौजि। बिथाङा देग्लायनि 26 जानुवारि खालि सुबुंखुंथाइ सानाव मोनसे सेना मेडेल मोननो हानाय जादों। सेना मेडेल, जाय मेडेलखौ जोङो गोरलैयै मोननो हानाय जाया, एबा साफ्रोम फौजिफोरानो बे बान्थाखौ मोननो हानाया गोब्राब। दा बेयाव सेना मेडेलखौ देग्लायनि 2016 मायथाइयाव सुबुंखुंथाइ सानाव राननाय जायो बोसोरफ्रोमबो। बे राननायाव सासे बर'सा मोनफादों, बेनो जाबाय नेरसोन बसुमतारी। बिथाङा सिम्पोल जिडिसो, बिथाङानो मोनदों।
बे रादाबखौ मोननाय जादों दि आसाम ट्रिबिउननि फोसावजानाय 26 जानुवारिनि भलुम 81 खौरां बिलाइनि 22 बिलाइनि गाहायथाराव फोसावनायाव मोननाय जादों। बाहाय सेना मेडेलजों लोगोसे गोबां दंमोन अर्जुन मा होनो एवार्ड बायदिसिना एवार्डफोर गोबां मोननायफोर दङमोन गोबां फौजिफोरनि। बेफोरनि गेजेराव आङो बर'फोरखौ नागिरनानै मोननायाव नैबे बिथां सासेखौल' मोननाय जादों, गुबुनफोरखौ मोननाय जायाखै। आरो गेदेर गेदेर बान्थाफोर दंबावोमोन, बेयाव मोननाय जायाखै। नैबे माखौ मोनदों, नेरसोन बसुमतारीनि सेना मेडेल मोननायखौ मोननाय जादों। आरो बेखौनो जथायनानै साब्रै हिसाबै नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जाबाय। फोरमायनानै होनायाव नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, गाज्रि मोनदोंबा डिसलाइक खालामदो। बेनिफ्राय आं जेबो फिन नोंथांमोननिफ्राय लुबैलिया। आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो। बेनिफ्राय जोबनायाव मोनसे खोथा, नोंथांमोना गुबुन बै सिगांनि मोनथाम भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायाखैब्ला नायनो हागोन। लास्टआव इन स्क्रिनाव बेखौ आङो होनाय जादों, बेखौ नोंथांमोना थुनानै नायलांबानो जाबाय। आरो बेनि अनगायैबो गुबुनफोर भिडिअ नायनोबा डिसक्रिपसनाव हाबनानै लिंकजों आरो खेबसेयैनो नायहैबानो मोननो हागोन। आरो अब्ला लोगोफोर बेखिनि, गोजोन्थों, गुड नाइट।